Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आवरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिस खालामजानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायनो आरोना लोगोफोर आं दिनै नोंथांनि मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअनि जाहैबाय लोगोफोर मैयानिफ्रायनो जोंहा मोनसे भिडिअआ गोबांथार मा होनो फेसबुकआवहाय भाइरेल जागासिनो दं ओमफ्राय मा भिडिअआव भाइरेल जादों होनना बुङोब्ला जाय नुखाबाय बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ जाय नुवाखै बिथांमोना मिथियाखै जानांगौ बेनि थाखायनो फार्स्टआव नैबे मैया जानाय भाइरेल भिडिअखौ आं नोंथांनो बे भिडिअ क्लिपखौ होना होगोन ओमफ्राय बिनि उनाव बे भाइरेल जानाय जायनाखि भिडिअ जाय सिख्लाया भाइरेल जादों बे सिख्लानि मोनसेहाय भिडिअ मोनदों आङो बे भिडिअआव जाहैबाय लोगोफोर बिथाङाहाय जेनिखि नैबे जे जायगायाव बिथाङा भिडिअ बानायनानै भाइरेल खालामजादोंमोन बे जायगायाव एक्सुवेलि मा जामारा बिथाङा गासिखौबो फोरमायदों आरोना नोंथांमोना जिखुनु नैबे भाइरेल जानाय क्लिपखौल' नायना लाग्रोदो बिनि उनाव आं बिथांनि जेनिखि मारै जामारा बिथाङा मा खारननि थाखाय बेफोर भिडिअ खेबनानै भाइरेल खालामजाया बेखौ आं नोंथांमोननो बिथाङा खिथाना लाजोबदों आरोना बिथाङा फोरमायदों बेखौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिप होखांनायनि उनाव होगोन आरोना बिदिब्ला नोंथांमोना नैबे भाइरेल जानाय भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो बिनि उनाव लोगो बिसिगोन आङो रसमनि दखानाव दंमोन लोंदोंमोन ओमफ्राय इखो नोंसोर बाहाना खालामगोन नामा? बाहाना नङा माने इफोरो नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै मा होनो बुजिनो मोनबाय जानांगौ बिथाङाहाय एसे जौ बोफेनायमोन ओमफ्राय बे जौ फेनायनि खारनखौबो बिथाङा गासिखौबो फोरमायजोबदों आरोना नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना फुरा नायजोबब्लानो नोंथांमोना बुजिनो मोनगोन आरोना बोरै जामारा एक्सुवेलि बेयाव बे भाइरेल जानाय जायगायाव मा जामारामोन बे जायगायाव जे जायगायाव भिडिअ बानाय जादोंमोन बे जायगायाव मा जामारामोन नोंथांमोना नैबे भिडिअ मोनसेखौ नायब्लानो अलरेडि बुजि मोनो आरोना ओमफ्राय बिथांनि नामा कृष्णा गयारी दे लोगोफोर आं बिथांनि नामखौबो होना होबाय ओमफ्राय बिथाङा फेसबुकआव होना लादों गावनि फेसबुकआव नोंथांमोना अब्ला नैबे भिडिअखौ नायना लादो नुगासिनो दंना आं खोनानानै जिबायदि भिडिअ भाइरेल खालामगासिनो आं दिनै बुधबारमोन ना बाजार दिन पार्लाराव एसे खामानि दंमोन नालाय बारा माथा मारियाखैमोन सोलाबाखैमोन दा मोनानायखाय एसे टाइम मोननायखाय आङो नायबाय जिबायदि शेयार खालामगासिनो पुराना भिडिअसोमोन बियो 10 मान्थसो सिगाङावनो माने मिसआन्डारस्टेन्डिं जानानै भिडिअ खालामदोंमोन माने आं एसे बाथौ फुजायाव लोगोजों लोंदोंमोन आरोना लोंनायाव फेफ्लांनानै बिदिनो दोनहैनोसै होनना आंनि सिनायखानाय लोगो हिसाबै जोंनो लोगोफोराबो दे दोनना फैथां होननानै दोननो हरबाय ओमफ्राय बेयावनो आं पार्सखौ बावबोदों आरोना लोगोनि माबायाव दोन्दोंमोन मनायाव बेगाव ओमफ्राय बेखौ आं लायफिननो होनना थांनायाव ओरै स्कुटिखौ फिदिंनायावनो बै आंबो गिलिरना मानसिया अजनद्राय बेयाव बोरै फिदिंनायाव साफ्लांजानानै बोरैबा स्पिडआव थांहांनाय रखम जानायाव आं फोद्दा खांग्रांलांदो आरोना ओमफ्राय बेयाव खांग्रांनायाव आं गोलैनानै एसे हाखरा गोथौ बायदिमोन ना बेयाव उथिखांनो हायाखै आरोना ओमफ्राय बिदियावनो बियो बोखांनो जुजिबाय थानायाव मानसिफोरा माने फुजानि दिन ना लामाया मेन लामा रुपुहि सालबारि थांनाय बे लामायाव माने थांलाय फैलाय फांसन नायै थांलाय फैलायानो जोबखायाखै बेयाव बिसोरो नुनानै लाखिबाय आरोना रुपुहिनिनो सिनायनाय आंनिनो लोगो इयो मा जादों मादों होनना सोंबाय आंबो खिथाबाय माबाय बिदिनो मा खालामदों मादों फेनाय नालाय आंनाबो बुंनाया एसे थब्र' जादों ओमफ्राय सोंबाय माबाय मोजां सल्भ जाबायमोन बेबायदिनो ओमफ्राय फुजानि दिन नालाय बाइकजों थांनाय मानाय सोरबा उन्दै गथ'फोरा लाखिनानै बिदिनो हाल्ला खालामबाय भिडिअ खालामबाय बुबाय आंखौ सोबाबाय बिदिनो ओमफ्राय खिन्थु भिडिअखौ बिदि भाइरेल खालामगोन होनना सानाखैमोन आरोना आङो इयावनो सल्भ जाखाबायमोन जेनेबा जेबो जायाखै गोलैनायखौ बोखांनायखौमोन बिसोरबो गावसोरबो जाय खाथियाव दंमोन बिसोर मिन्थिखाजोबदो ओमफ्राय बिदि लासै बिदिनो उनाव दे बिसोरो भिडिअखौ लानानै भाइरेल खालामगोन होननानै आंबो सानाखैमोन बै समावनो एसे जादोंमोन वाट्सएपआव खिन्थु आङो बेफोरखौ रायलायनायनि गेजेरजों सल्भ खालामना दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय दा बेखौनो सोरबा माने फेसबुकआव भिउसनि थाखाय आपल'ड होगासिनो मोननाय लोगो लोगोनो जि शेयार खालामगासिनो मानसिफोराबो जेबो मिथिया माया जेनेबा बेयाव मस्थ' मेन लामा थांलाय फैलाय गारि गुरियानो जोबा मस्थ' खाथि पाक्का लामा आरो फांसनानो खाथिथार फुजा बेयाव सोर गाज्रि माबा मोनसे खालामनो हागोन दे जेनेबा नोंसोरनो साननानै नाय आंखौ हेल्पसो खालामदो बियो गोलैनो नागिरनायखाय माने गोलैनायखाय बोखांबाय दोनहैनोसै होनना लोगोफोराबो थिनहरखाबाय नालाय थांदो दोनहैदो होननानै ओमफ्राय पार्सआ थाबोफिननायखायसो लायफिनो होननानै थांनो गिदिंफिनदोंमोन आरोना बेयावनो बिदि खालामबाय आं इयावनो बुंखादो मादों जेनेबा दा इदि खालामनाङामोन आरो दा मा खालामबावनो खालामबाय बदनाम खालामबाय मोजां मोनबाय बिदिनो हान्थि मोनबाय दा मानसिखौबो बिदि बदनाम खालामनानै मानानै भुला बयनाबो जायो आंनाबो भुल जादों जिसुन आं एफा बिदि फेलायनाय लोंनानै बोरैबा भुलावनो लोंफ्लांबाय माबाय आरो जाबायबो थाया बिदि फार्स्ट टाइम जादों बिदि
इयावनो इदि खालामबाय मा खालामबावनो हायोबा अननानै जाय शेयार खालामदो मादो डिलिट खालामदो आरो आंखौ जाय फोथायग्रा मानसि बेफोरनि थाखाय आं बुंनाय जादों आरो फोथायै मानसिफोराथ' बिसोरो गाज्रिखौल' सानखायो हदाय गाज्रि कमेन्ट गाज्रि लिरनाय गाज्रि साफ्रोमबो एखे जाया साफ्रोमबो भिउसनि थाखाय मानि थाखाय बा निजिखौनो मा भिडिअ आपल'ड खालामो बेफोरबायदि मानसिया आंखौ पस्ट होनानै भिडिअ होनानै माने लिरना होदों हाबि जाबि सोरबा गनायश्री मा इयो कम्पानियाव थायो निजिनि ड्रेस गाननायानो एख' मोजाङानो नङा माया फेसबुकाव आपल'ड होलाबायो जेनेबा भाइरेल जानो थाखाय इ मानसिया आंखौ इदि लिरना होदों मादों आं रिकुवेस्ट खालामदों डिलिट खालामनो थाखाय थेवबाबो डिलिटबो खालामबावा बियो इमान रिकुवेस्ट खालामो हिनजाव मानसिखौ मा जादों मादों आं खोन्थागोनानो लासैनो माबाखागोन थेवबाबोथ' डिलिट खालामजायोना भिडिअखौ बि सासेनिफ्रायनो शेयार खालाम बेसे मानसिया सोंखो माखो बेसे मान सनमान थांखो माखो जेनेबा मानसिखौ बिदि भुल जादों मादों होननानै